अखाफोर हाथरखि आरो अलंबार जोंबाय था नों आंनिनो मेगन सिगाङाव अननाय होबाय था नों आंनो अरायबो गोसो जायो नोंजों खाथियाव थांना नोंनि बिखायाव जिरायहैयो नाथाय नोंदि आंनिफ्राय बेसेबा जानगाराव गोसोआ सानो माब्लाबा माब्लाबा नोंखौ आं गोसोखाङा अराय बावलांबाय नाथाय अननायखौदि आं बावनो हागोन दा बे सान हर जेब्लायबो नोंनिनो साया लाना हरनि समावबो नायहरो आं नोंखौ साननि समावबो नुहुरो आं नोंखौ फैलाव अख्रांनि बिखायाव अरायबो जोंथि माथि जोंनानै थानाय माब्लाबा दोमैलु बोथोराव गोसोखाङोब्ला नायनो लुबैयो गोसोआ हांखुर जायो नोंखौ नुवाबाबोदि नों आंनो सोरां होयो नेवसिनो सानो आं नोंनि अननाय नाथाय माबोरै हानो नोंनि सान हर थांनानै सोरांनि फिथिखा लुफावनाय नोंदि आंखौ जोबोद अनो हमनो हादों आंबो नाथाय मा खालामनो आंबोदि नोंखौ मोननो लुबैयो हायाल'सो खालामनो गावनि अरायनो मानोना नों आंनि बेसेबा जानगाराव अब्लाबोथ' अनबाय थागोन नों आंखौ आंनि जिउआ जोबनानै थांजोबसिम एसेनोसै गोजोन्थों।